आफागालि लावदुम लावसिया नोंसो मोनथिगौ नों दुमब्राङाबो नोंसो आरो नोंनि माल ओइला मालासो बेबायदि देखायो मोजां माला बेबायदि देखायना लाया नों लावसिजोबनायसो गथ' होनखायो नोंहा मा नांजादों नोंनि माबायदि बाब्राब माथो नुबोदों माबायदि खिथु समाव मा समाव माबायदि रिल्स बानायो नोंखौ सोरबा माबा होनदों डाइना साइज फुलस्रि ब्रह्म आं गानदों नोंहा मा नांजादों मा बिमा बिफा बुंनो गोनांथि नोंहालाय आंनि बिमा बिफानि जेबो बुङाखैबा नोंहा मा नांजादों हो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव प्रिया नार्जारिनि मोनसे रिल्स भिडिअआ ओरैबायदि माने भाइराल जागासिनो दङ जेराव माने बिथांनि गाननाय जोमनाया नायथाव जायै तो गोबां मानसिफ्रानो बिथांनि बे रिल्सआव गाज्रि कमेन्ट लिरगासिनो थेवब्लाबो माने बिथाङाव लाजिनाय फैयाखै उल्थासो माने फिन आरोबाव माने गोबां मानसिफोरखौनो सोंखारनायखौ नुनो मोन्दों लोगोसे बिथाङा फुलुंस्रि आब'नि सायावबो फिन माने रिप्लाय होनानै उल्थासो माने सोंखारनायखौ नुनो मोन्दों लोगोसे आरोबाव फिन फुलुंस्रि आब' बिथांनि सायाव सोंखारनायखौ नुनो मोन्दों तो बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो डाइना साइज डाइना साला जानो नागिरदों नामा आंखौ नोङो रायखुसि डाइना बेलेग मानसिखौ मोनाखै नोङो भिडिअ लाबोनो कन्टेन्ट मोनाखै नोङो भिडिअ लाबोनो थाखाय आंखौल' मोननो आंनि बिमा बिफाखौ जेबो दाबुं मिथिबायना आंनि गोसो आं बानायदों नोंहा मा नांजादों बेलेग मानसिखौनो मानो भिडिअ लाबोनो हायाखै आंखौल' मानो लाबोदों नोङो नै बिदिनो गानबाय थागोन आं गानसिनबाय थागोन आंखौ बुंबाय था गानबाय थागोन आंनि गोसो बियो आं गोसो बायदि सोलिगोन आंनि गोसो बायदि गानगोन नोंहा बेयाव बुंनो मा गोनांथिलाय फुलस्रि ब्रह्म डाइना दाखु बिमा बिफा थाबाबो बिदि गाननो मोना नामा बिमा बिफा थाबाबो माथो मेरला मानसिफोरा बेफोरबायदि गाननानै मेरला रिल्स बानायो आंखौल' मोनबाय नोङो बुसाव हाफांगालि गादै मोदाय बायदि बाब्राब रिल्स बानायो डाइना साइज साला डाइना फाफि सुनि मोदाय नोङो मालाय गानदों नोंहा मा नांजादों नोंनि माबायदि बाब्राब माथो नुबोदों माबायदि खिथु समाव मा समाव माबायदि रिल्स बानायो नोंखौ सोरबा माबा होनदों डाइना साइज फुलस्रि ब्रह्म आं गानदों नोंहा मा नांजादों मा बिमा बिफा बुंनो गोनांथि नोंहालाय आंनि बिमा बिफानि जेबो बुङाखैबा नोंहा मा नांजादों हो नों मा बुंनो गोनांथि आंनि बिमा ना बिफा फुलस्रि ब्रह्म नों आंखौ बेफोरबायदि बुंनो आंनि गोसो आं गानदों आंनि ड्रेस आं गानदों नै गानबावबाय आङो नायनानै ला एबारनिफ्राय आंखौ बेफोरबायदि दा बुंबाव मिथिबायना फुलस्रि ब्रह्म गावनि खिथु समाव बाब्राबनाय खालामनो माबा होनदों नै आबै फुलुंस्रि ब्रह्म ना मा ब्रह्म नों आं बिदि गाननायखौ बखिदों दा नै गानबावबायसो आङो गाननानै नै लामा बेरायबावबायसो आंहा बिदि होनदों नोंहा मा जादों कन्टेन्ट मोनाखै नामा नोंहा भिडिअ लाबोनो आंखौसो लाबोनो नुदों जों बिदि गाननानै लामायाव बेरायगासिनो नै सोर मा बुंनो आंखौलाय आंनि गोसो आंनि ड्रेस आं गानदों बेयाव नोंस्रा बुंनो मा गोनांथि दङ आबै बुसाव हाफांगालि प्रिया नार्जारि गथ' बबेनि नोंलाय साला ओइलाम आंखौ दायना होदों दायनाया नोंनो एक नाम्बार हाफागालि फागि लावदुम लावसिजोबनाय मालस्रा दानो उन्दैयावनो मैया आं हगारनाय लोगो लोगो नोङो आंनावहाय कमेन्ट हरनानै आंखौहाय रावबो गैयालै होननानै बुंहरदोंमोन अब्ला नोङो आङो रिप्लाय हरफिनदों नानि नोंहा मा जादों नोंहा रावबो गैया नामा बिमा बिफाया मा जाखो होननानै सोंहरदों आङो सना होननानै नोंखौ आं मोजां एडभाइससो हरबावदों नोंखौ बेबायदि ड्रेस गाननो नाङा सना नों एथ' महर गोसा मासा होननानैसो नोंखौ बुंहरलायदोंमोन आं नों होमबाबो जेबो बुङाखैमोन मैयानि जों दिनै सानसे जालायलायबाय आं हगारनाय दासिमबो नों रिप्लाय हराखैमोन मानो रिप्लाय दासो हरखो हा गिदोंमोन नामा नों आंखौ आरो मोनसे खोथा कन्टेन्ट गैया नामा होनदों नों कन्टेन्टआ नों बायदिखौसो कन्टेन्ट खालामो मिथिगौ ना आरो नों होनदों ना आंखौल' नुदों नों होननानै बुंदों ना नोंखौल' नङा बिनि सिगांबो आं मेरला मानसिफोरखौ होखांबाय मिथिगौ ना आफागालि लावदुम लावसिया नोंसो मिथिगौ नों दुमब्राङाबो नोंसो आरो नोंनि माल ओइला मालासो बेबायदि देखायो मोजां माला बेबायदि देखायना लाया नों लावसिजोबनायसो गथ' होनखायो आंजों मोजां बुंनो लुबैदों नों जेरै बुंदोंना आंबो बेबायदि एन्सार होगोन जानला मोनला दाखेलेखा नों बायदि गथ'फोरखौ मोजां खालामनो थांनायाव मोजां बुंनायाव जुदि मोजां जायाबा जों बिमाफ्रा ओंखारजोबनांगौ जों बिमाफ्रा रागा जोंनांगौबा नोंसिनि बेबायदि आखलाव मिथिगौ नोंखौ बुंदोंमोन आं ड्रेसा अनेकथा ड्रेस गानजायोब्रा मा नोंना नै बिसिम ड्रेस गाननाय बेलाय मालाया खोबा खोबथ्र' हाया नोंसिना मा बेलाय जेसेबां नुगोन जेसेबां बुंगोन बेखौ हले बुजिखा दुमब्रां